subscribe खालामना हो थाबैनो ओमफ्राय आरो लोगोसे शेयारबो खालामलाय ओमफ्राय आंथ' एम्फौ लाथा अमा सावनाय दाउ सावनाय सब जाजोब्बाय ओमफ्राय गुमिया बिदिनो फैबाय Hello, welcome back to my YouTube channel. Sono Monogolo Police Post Poton Kam Kedeni Dam video para martabai. To jong dini Guwahatiयाव थांनां खादोंमोन मोनसे प्रग्राम दा बेयावनो नै हासन ओंखारबाय हासफेटनो दा मानसिफ्रा दं बेहाय जों दिपुआव एसे हासन थाखाय रेस्ट लाबाय आरो थ' दिनै बिदि नायनो इन्ट्रेस्ट मोनला थ' नायलांबाय थादो दसे सम स' बिदिनो दिन्थिबाय लांबाय थांनो आरो हासुबाय फाइनालि हासुबाय तो बर्तमान जों सयगाव सफैबाय सयगाव सिल'बाबा रिजार्भखौ लाना फैदों सयगाव सफैबाय आंखौ नुगासिनो थागोन बेनि ब्लगाव आंखौनो सयगावफोरा सफैबाय दा थांगोन देरेरें तो फाइनालि जों जास्ट सफैबाय आरो 10:30 जाबाय नै मानसिफोरा पुरा सफैबाय पुरा 10:30 सफैबाय पुरा सफैबाय आरो पुरियानो आं दिन्थिलांगोन तो नायलांबाय थादो चलो Finally guys, जों मामाखौ लोगो मोनबाय नो बेथां मामाखौ लोगो मोनबाय मारै नांदों मामाखौ लोगो मोननानै हायाव दं ना अख्राङाव दं नोंलायदों नामा चलो मादि मोनबाय फैनानै जोबोर मोजां नोंनि मुङा हाइलरि सिना खोनादों आं हाइलरि ना नोंनिया मादि मोनदों मोजां गोसोआव नुमा मोनदों मोजां गोसोआव होनलाय मा होनो मा खबरथाय हामाथे फाइनालि गाइस नै मामाखौ लोगो मोनबाय हाइस मिनि बेबि मामाया बरिया नो कम्पानि नै बरियानो हिनजावफोरनि नै बेबो हिनजावनो लानो नामायगासिनो दं नों मा खालागोन नै गार्लफ्रेन्डफोरनि गारे बरिया नै गार्लफ्रेन्ड नङा माबाथाय आंनि थाखाय हिरासा थिखोना दं नै एसेबो लानो नामायगासिनो दं नै आंनि दा नै पास्ता लानो मोजां दा बरियानो लानो बरियानो पूरा फिक्स प्राइस लबिया सले जायनि जों भिडिअ नायबाय थायो सामफ्रोमबो तो फाइनालि बियो गेमस्रियाबो लोगो मोनदों बिनिनो मोनसे भिडिअखौ आङो दिन्थिलांनो नाजागोन आरो फाइनालि बियो बे मिटिंआव फैदोंमोन आरो माबाया मा होनो जोंनि मिटिंआव गेमस्रियाबुआ पुरा फट' गेमस्रियाबुनि पुरा फट' 50 थाखा लाजोबना होदों बिसोरनिफ्राय पुरा 50 थाखा आबो जोंखौ खबरा मादि सामफ्रोमबो नेगासिनो थायो जों माबाखौ भ्लगाव नोंनि आंनिया बड' केलेन मिक्स ओके नोंथांफ्रा सबस्क्राइब खालामना हो थाबैनो ओमफ्राय आरो लोगोसे शेयारबो खालाम लाइकबो खालाम ओमफ्राय मा जाखो दिनै प्रग्रामाव जानाया जाथ'वाखै दसेनो जानोसै आरो मा ओमफ्राय सोर फैदों बेहाय आनैजों आं ओमफ्राय आरो आदामोनबो दङ ओमफ्राय आंथ' एम्फौ लाथा अमा सावनाय दाउ सावनाय सब जाजोब्बाय ओमफ्राय गुमिया बिदिनो फैयाखै गुमै फैयाखै जों दिनैसो मोनफैदों माने नानिया फैयाखै न' न'आव थांदों ओमफ्राय गोदान एलबाम ओरैनो नुनो मोनगोन ना बैसागुआव पुरा नेगासिनो ओमफ्राय सामफ्रोमबो जोंहा न'खरावनो पुरा नेगासिनो थायो आरो पुरा आंनि ब्रादार आंनि मादार गासिबो आरो तो बिदिनो गोदान भिडिअ नुबाय थानो आसा खालामबाय आरो जों बिदिनो पुरा
pura futa 50 taka lazimna de bistri bay pura futa 50 taka apa Pontas udah pontas tahu selo selo pontas next morning. Behind the room, behind the mirror. How could it be before? Mama Tangche. Nhiều khi này nhiều mà xem đi về tham gia nữa va. Ta thằng nâng khởi bè được phải thọc lá thọc lý. Quay bè phải biểu phải này mà đi sana tuh mal mat thapra. Dia apel sampai lagan tuh makasih. Buat tuli tupla lalu tuh. Guwahati Sariali uthana nai na Guwahati Sariali masa second dai nai dai. Guwahati Sariali toh harap Guwahati Sariali mah. Guwahati Sariali